हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि सेराव आनबक्सिं भिडिअ लाबोनो नागिरदों। नै मा दं नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ। नै आं खुलिना खोन्थानोसै लोगोफोर मा बुस्थु दं इयाव, नोंथांमोना नायलांबाय थादो। खुलिदो। ये देखिए, वाव, फाइनली नै गाइस मैन सफैबाय बे केमेरा स्टेन्डआ। आं केमेरा स्टेन्ड बिहरदोंमोन आरोना अनलाइनाव मिश'आव। मानो होनोबा भिडिअ खेबनायाव जोबोद आग'सिखा जायो, केमेरा स्टेन्ड गैयाबा आखाइजों खेबनो माने आग'सिखा जायो, बेनिखायनो आं बेखौ बिहरबाय। दा मोजां आरोना। गोजा जायोना लोगोफोर, नै बियो बेसेबां गोजा जायो। मोनफैसिगोन लोगोफोर, नोंथांमोननि सेराव थाबैनो फानि भिडिअ फैगासिनो दं लोगोफोर, जोबोद इन्टारेस्ट। नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय, थाबैनो नुनो मोनगोन नोंथांमोनहा। जोङो शुटिंखौ जागायनोसैयानो, नायलांबाय थादो नोंथांमोना। बिदिबा आंनि चेनेलखौ सापर्ट खालामलांबाय थादो अननानै, प्लिज लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव।